बे बिनो गिदिर बेफोरबायदि गिदिर खालायनायावनो दिनै बिसिबां दे बर' सुबुं माहारिया जिउ गोमालांखो बिसिबां बर' आइजोफ्रा रान्दि जानांबोखो बिसिबां बर' गथ'फ्रा मावरिया जानांबोखो मोजां ग्रोम ग्रोम न'खरानो फिसाय गोमाजानानै दिनै नोरजिया जालांबाय बेफोर दुखुआखि नों आरो आंनि नङा दाय मोननानै मानसिखौ बुंनाय एबा बादा होनायनि सम गैलिया सिद्दायैनो गुलिसो गावबाय बिसोरनि गोसो गोरबोजों खामग्लिनाय गोसोआ सोरनि सायावदि मा साव होबोदों बेखौ सोर मा बुजिनो बर'नि साव होनाया बर'नावनो गोग्लैदों बेखौनो बुङो मानसिफ्रा दैमालुनि साव आरो दैमालुनि सावा खाराखै बेखौ होखारनोब्ला आं सासे मोजां मानसि जाग्रोनांगोन बिनि उनाव नोंबो मोजां मानसि जानांगोन आरो लासैनो बयबो मोजां मानसि जानांगोन अब्लासो बिर दैमालुनि जिउमाया खुसि जानानै गाव होनाय सावखौ मन'नानै लाफिनगोन ओइ बिराद सोर नोंलाय नों जेबो दा बुं र' सिरि था आं बिफुल फोरोंगिरि बै गौरां दैमा सेरनि थाइजौगुरि गामियाव गुदि फरायसालियाव खामानि मावनानै आजिरा मोननाय आं बिफुल मास्टार नाथाय आं दा न'आव फैदोंब्लाबो गोदो फोरोंबोनो मोननाय बै मिजिं होननाय गथ'खौ आं दाबो बावाखै हो नोंसोर मानो सिरि थाखो नोंसोर मानो गंसिखो नोंसोर मा सानदों ना नोंसोर आंखौबो गावथानो सानदों नामा सार जों जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय जोंखौ निमाहा होदो सार जों थांसै सोर जाखो बिसोरलाय इसिबां सिखाव दाखु जानानैब्लाबो आंनावसो मानो निमाहा बिलांखो फुलस्रियायं हगार आंखौ दाना हगार जों थैनायजों थैफानो हाया आयं हामबायसै आयौ नों मा सानदों गुमै सानदों गोबांबो सौदावदों नों फुलस्रिखौ रान्दि खालामनो नाङामोन आरो जाय मानसिया फुलस्रिजों फैफादों बियो आंनिनो फोरोंगिरिमोन बियो आंनि खोथाखौनो बुंबाय थादोंमोन फुलस्रिया बिपुल सारनि न'खरनि जायोब्लाथ' बिबो आंनि न'खरनिनो जागोन नंगौ थुनलाइगिरि मानसिफ्रा ओरैनो लिराखै जों बर' हारिया रावबो मालाय नङा जों बयबो न'खरसेनिनो नाथाय आंदि गोरोन्थिखौ मावफ्रांबाय नाथाय जों फुलस्रिखौ सानसे नायनांसिगोन सलायनोब्ला गं गोनांजों गं गोनाङासो सलायनांगौ गं गैयैजों नङा आयं नों इसिबां दुखु जानो नाङा नङाबा नोंनि महर मुस्रिया गोमालांगोन बे थैनानै थांनायखौलाय आयं बहा मोनबावनो नोङो आयौ जाथाय जानाय न'खरनि मानसिया सोर आं आरो बे न'खराव साबेसे मानसिफोर दं आफा आरो आंनि बिबोनां दं आफा सानफुं नै पुलिस फैदों आच्छा बे बुथारजानायनि मुङा मामोन फैलाव बसुमतारी दानि जुगखौलाय माथो होनबावनो बुंलाबो दाय बियो नोंनि मा जायो बे आंनि बाजै बे आंनि आफा दाखालि थानायाव लाखाजोब्बाय आच्छा फुलस्रि बै गावथारनाय मानसिफोरखौ नों सिनायो नामा आं सिनाया नाथाय बिसोरो आंनि मुं आंनि फिसायनि मुं आरो आफानि मुंखौ मिथिजोबो बेखौ मानि थाखाय गावथारा सिगाङाव गावनि बिनानावखौ आंनि फिसाया नारि खालामदोंमोननो
बेनिखायनो आंनि फिसायखौ गावथारदों। आं बे जायगायाव दैथायहरजानाया मास मोननैल' जादों। नाथाय सिगांनि रिपर्टखौ आं खोनानो मोनदों बे जायगायाव सम सम मार्डार जाबाय थायोनो माथो। गोबां मानसिफोरनिफ्राय खोनादों बे मार्डार खालामग्राफोरा सोरनोबा रांबो राननानै होयोनो। जायखिजाया बे जायगाखौ पुलिस रेड खालामनाय जासिगोन। र' थाथ'। नोङो ओरै थां, नों बैथिं थां, ओमफ्राय नोङो बैथिं थां। सफैबाय। खोनानो मोनदों पुलिसा जोंखौ रेड खालामसिगोन। बाराखौबो थाजाला। गाखोनो माथो रावखौबो लोगो मोनाखिसै सार। दिनै लोगो मोना सानसेथ' लोगो मोनगोन। फै। गयहर जादो बस। बस बै दाख्लै जों होसोनाया बैनो नङा होमब्ला? बेखौ खुनु खोथा गैया। होखानांगौ। फैसायाव नला। नै फाग्लिफोर, दाख्लैसो मोनसे जाथाय जादों। माबि? फै जानाया दोनथ', खोनासंमा। दे मा जाया खोन्थादो। थारमाने टाउनाव आइजों आइजों थांदोंमोन। गस्ला गोसोम गोसोम, लंपेन्ट गोसोम गोसोम गाननाय साथामनि सासेया बुंबाय, खालमासि लायगोन आं आगै नोंखौ। थारला लाजिनाय आरो गिनायजोंनो फै आयै फै होननानै दों बोनानै दस्राथिं नायख्लायना ब्लद थांदोंहां। नों एसेबो सिनायथारा आरो बिखौ? खावसे गलाफोर नङा बे। हेलौ डार्लिं। फिलफिला, आं नोंखौ मोजां मोननानै गानो रोङै केन्सार बेमार बायदि जाबाय। मा नों आंनि गोसोनि बेमारखौ सोखानो दा? आं नोंनि बेमारखौ गाहोनायाव गैया, बारायहोनायावसो दं। फै लोगोफोर। मा मोखांनायखो? लाथ' माबा लांनानै जुलि खालामफैनां। खाथा थ'। नों आंखौ खेबनै खैफोदनिफ्राय बासायबाय, खेबथाम खैफोदाव आंनिजों जुलि जागोन। मा नों आंजों राजि दंथ'? आं बुंनो हाया। खाफालाव दङब्ला जागोन। माने सोरनिबा जोबोद मोजां मोनलायनायाव हामाबो थानाय नुनो मोनो आरो जुलि जानायबो नुनो मोनो। जुदि मोजां मोनलायनानैनो मोनलायनांगौमोनब्ला सोरबायाबा हांमा थानांगौ जानाय नङामोन। आं बेफोरखौ जेबो बुजिया। नों आंजों दिनै थांफानांगौ। आइ आफाया नोंजों सिनायथि लानो लुगैदों। प्लिज मिजिं, नों थौना। बस, आं मानिबाय। बैनाय, नों थाथ'दो, आं बेखौ दोननानै फैनोसै। थांदो। लोगोफोर नोंसोर थाथ'दो। औ दे। मिजिं, आंहा मादैमोनाव ड्रेस सोलायलांनांगौ। जागोन दे। सिउ सिउ खाला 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 हाइला हुइला ला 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 दा देरे आं लाइमोन जाबाय देरबायाव दख'ना